लोगोफोर बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेट लायैया गोबावथारसैमोन। बेनिखायनो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों सेर। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ वाट्सएप ग्रुपआव मेसेज खालामनो हागोन। लोगोफोर नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रिंखां खाख्लारि, मनिका, दानसोरां, राहुल, सुमित आरो नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामबाय। दासिमबो फुल नायाखै अब्ला नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां खाख्लारि आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि आरके इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लानानै फैगासिनो दङ। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नैबे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअ मोनगोन।